गुड इभिनिं लोगोफोर बेलासिनि सम जाबाय नै आं दा नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो थाखाय नाजादों आरोना। दा जोंनि हालामाव बर'निनो सरखार जाबाय, अब्लाबो मानि थाखाय माने बर'फ्रा गोदाव सोराव बन फानलाबायनानै जानो गोनां जाखो। गुबुन हारिनोसो माथो जोंनि बर'नि सरखारा एसेबां दान हरनो हायो, जोंनि गैयै मानसिखौ एसेबो नायसनहरनो रोंला नामा बे हाग्रामा सरखारालाय। बुरि मानसि बेसेबां खस्थ' बन फानै फानै जागासिनो सोलिगासिनो, अब्लाबो नुसनला आरोना लोगोफोर। बर' सरखारा बिदिनो जाबाय। मालाय हारिनिफोरखौबा मालाय जाथिखौबा थाब थाब नुसनो नामा, गावजों गावबा नुसनलाया नामा। दिनै बर' हारियाव बेसेबां हालाय हाफाय जानानै दं, बर' बिमाफ्रा बन फानै फानै जाबाबो आगोर मोनाखै सोरबा बायदिया। आरो सोरबा बायदिया गावनि गथ' गथाय गारनानै न'खर गारनानै बिदेशआव खामानि मावफैनो गोनां जादों। मानि थाखाय रावबो नायसननो टाइमानो गैला नामा जोंखौ। भट होनोबाल'सो नांगौ जाहैबाय ना माथो जाखो। बेसेबां दे जानो गैयिनि फिसाफ्रा बेसेबां खस्थ' न'खर गारनानै गोदाव सोराव मालाय जायगायाव फैनानै माबायदि खस्थ' खामानि मावफैयो, बेफोरखौ नुसना नामा जोंनि बर'नि राजाफ्रा, बड'लेण्डनि बिर जोहोलावफ्रा। बड'लेण्डखौ मोना नोङा फिसा थेलेबलेबाबो मोनबायना, दाथ' नायनांसिगौना गावजों गाव बुजिलायनांसिगौ। दासिमबो माने बर'नि न'खरा सुख सान्ति गैया मानि जाहोनाव। ना गावनि उदैया बुंनायखाय जोंफोरबायदि गैयै मानसिखौ नायसनहरला नामा, खबर लानो सोलाबला नामा बर' राजाफ्रा। भटनि समावल' गामि गामि हाबनानै मेल मिथिं खुंनानै मोजां मोजां भाषन होलांनो रोङो, देरहागौबाथाय ओमफ्राय फाथाखौनो लाया माथो। गावसोर देरहाखांबाथाय गादियाव जिरायनो मोनबाथाय बावगारलांजोब्बाय आरोना। बिदि नङाथ', बिदि जानो नाङा। देरहाहोआ नङा देरहाहोबाय, एसे नायहरदो गावनिनो फिसा बर'नि आंगो होननानै गावजों गाव अनलायाबालाय सोरथो नायगोन जोंखौलाय। देरहाहोआ नङा देरहाहोबाय नोंसोरखौबो। लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि सेयार खालामना हो, जाहाथे बै गिदिर गोलावनिसिम मोनहैयो बे भिडिअआ। बेसेबां खस्थ' नुवाखै, न'खर गारनानै गोदाव सोराव मालाय जायगायाव फैनानै माबायदि खामानि मावफैनो गोनां जादों, बेफोरखौ नुसनहैला आरोना। हाजासे सेयार खालाम लोगोफोर, बे भिडिअखौ हाजासे सेयार खालामना हो, लाइक खालामना हो, कमेन्ट खालामना हो, बयबो नुसनहैनाय बायदि, बै गिदिर गोलावफ्रा नुहैनाय बायदि। होमबासो बुजिगोन गैयैनि फिसाफ्रा माबायदि खस्थ' खालामना जायो, न' गारनानै गोदाव सोराव मालाय जायगायाव फैनानै। जों गैयैखौ माने जेबो सुबिदाखौनो होला जाहैबाय सरखारा थांना थानो थाखाय। माबा मोनसेथ' राहा दिहुनना होनांगौना गैयैनोबो। अयनायद्राय जादों बर'ना रायजोफोर। नोंसोरनो बुंहरनायलाय माबायदि कमेन्टफोराव। ओमफ्राय देरहाखांबाबो गावजों गावसो नांलायलाबायनाय खोनायो, थाखा फैसा मोनजालायो, सोरनावबा बारा थांदों सोरबा मोनजायाखै, बेफोरबायदिसो खोनालाबायो फेसबुक इउटुबफ्राव। बिदि जानो नाङा, बयबो समानै रानना जानांगौ, बयहाबो मोन्थाय दं। जों पाब्लिकआसो भट होनानै बिथांखौ देरहाहोहरदों, बिथाङा जोंखौ नायहरनांगोन ना एसेबाबो मिथिनांगोन बिथाङाबो। हाग्रामा सारा एसेसो नायहरदो, बेसेबांथो खस्थ' खालामना जाबावनो जों मालाय। गुबुन जाथिखौबा थाब थाब नुहुरथारो माथो, गावजों गाव नुसनलाया नामा, ना लाजियो गावजों गाव मदद खालामलायनो। दिनै बन फानबायबायनानै आगोर मोनाखै बर' बिमाफ्रा सोरबा सोरबा। बिमा बुरिखौ गारनानै न'खराव मावग्रा दांग्रा गैयाबाबो बिमा बुरिखौ गारनानै बिदेशआव थाफैदों, न'खरखौ मोजां जागौबानो। एसेबाबो सहाय हरजायो हास'यैफोरखौ। गथ' गथायफोरखौ मोजां खालामनो जोंबो नाजाया नङा नाजायो, बिदेशआव फैनानै थाइसे थाइनै मालायजों रायजा होनजाबाबो खामानि मावनानै गरसे गरनै मोनगोन होनना फैयो जोङो रायजोफोर। हानायमानि सेयार खालामना हो भिडिअखौ।